खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा दोनथ'बाय। आमेरिकाया भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गेजेर सावरायनो थियारि। मोन्नैबो हादोरा गाग्लोबनाय आरो फिन साजा होनायजों सिनायजानाय दावहा बायदि थासारियाव दावहा दोनथ'नायनि थाखाय थियारि। मोनसे एक्स हेन्डेलनि गेजेरजों जुथाइ रायजो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बेखौ फोसावो। एक्स हेन्डेलाव डनाल्ड ट्राम्पआ बुंख'दोंमोन दि जुथाइ रायजो आमेरिकाजों गेजेरारि सावरायनायनि मोनसे गोलाव हरनि उनाव आं बेखौ फोसावनानै गोजोननाय मोनदों दि भारत आरो पाकिस्तानआ आबुङै आरो गोख्रैनो दावहा दोनथ'नो गनायथि जादों। बिथाङा बेनि थाखाय मोन्नैबो हादोरखौ बरायदोंमोन आरो बेखौबो मुंख'दोंमोन दि मोन्नैबो हादोरा गियान दिन्थिदों। थारैनो दासिम भारत आरो पाकिस्तान मोनसेबो मावख'आरि महरै बेनि सायाव बिबुंथि होआखै। बे जाथावना दि माखासे समनि उनाव बे आयदानि सोमोन्दै मोनसे खौरां मेल जागोन, जेराव भारतनि थिरांथाखौ रायजोआरि खालामनाय जागोन। नैथि खौराङाव दङ रायजोनि बायजोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय हेल्पलाइन नम्बर बेखेवनाय जादों। हादोरनि गोदानसिन थासारिनि सोमोन्दै रायजो सोरखारा मोनसे बिबुंथि फोसावदों। बिबुंथिनि बायदिब्ला रायजो सोरखारा हादोरनि आथिखालनि थासारिनि सोमोन्दै मोनसे हेल्पलाइन नम्बर खुलिदों। रायजो सोरखारा गुबुन गुबुन रायजोआव फरायनाय आसामनि फरायसाफोरनि थाखाय इमारजेन्सि हेल्पलाइन नम्बर फोसावदों। बेनि अनगायैबो बेयो फोसावदों दि फरायसाफोरा दिल्लीनि आसाम भवनजोंबो सोमोन्दो लाखिनो हागोन। रायजो सोरखारा फोसावनाय अनजिमाफोरा जाबाय 011-2301-0298 आरो 26877-111। बेनि अनगायैबो फरायसाफोरा 9874-355-305 आसाम भवननि जथाइ नेहाथारि रणदीप कुमारजों सोमोन्दो लाखिनो हागोन। थामथि खौराङाव दङ भारतआ पाकिस्ताननि दाबिफोरखौ नेवसिदों, मोनबा एयारबेसनि खहा जानायखौ रोखा खालामदों। भारतआ भारतनि रौनिया थांखिफोरखौ खहा खालामनायनि पाकिस्ताननि दाबिफोरखौ गोख्रोङै नेवसिगारदोंमोन। मोनसे जथाइ प्रेस ब्रिफिंआव भारतनि रौनिया दै सान्थ्रि हानजा आरो अख्रां सान्थ्रिनि गाहायफोरा रोखा खालामदोंमोन दि एस-400 खान्थि आरो जम्मु, पठानकट आरो बथिन्डायाव एयारबेसजों लोगोसे गाहाय रैखाथि थावनिफोरा दांजायाखैमोन आरो आबुङै सांग्रांमोन। भारतआ बुंदोंमोन दि बेनि फिन गाग्लोबनाया पाकिस्ताननि मोनबा बिरखं गाथोनफोरखौ गोब्राब खहा खालामदोंमोन, जायजों पाकिस्ताननि गाग्लोबनो हानाय गोहोआ बाङाइ जालांदोंमोन। रैखाथि मन्थ्रि बिफानआ गंसे मस्जिदखौ गाग्लोबनायनि पाकिस्ताननि दाबिखौबो नेवसिगारदोंमोन आरो बेखौ नंखाय फोसावनाय बुंदोंमोन। रैखाथिनि बुंथिगिरि सफिया कुरैशिया खोथा होदोंमोन दि भारतआ गावनि ओनसोलखौ रैखा खालामनो थाखाय आबुङै थियारि आरो हायुंआरि रैखाथिनि थाखाय जायखिजाया खैफोदखौ सहायनो हानाय नङा। मोन्नैबो हान्जाखौ मोजाङै नोजोर होनायजों थासारिया दुंहाव जानानै दं। ब्रैथि खौराङाव दङ डक्टर भुपेन हाजरिकानि सन्मानाव डिब्रुगड़ बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनाय जादों। सोरखारि साख्रिआवलाफोरनि थाखाय दाहारनि बिथांखिफोरखौ बारायनाय जादों। आसामनि हारिमुआरि आइकनखौ मोनसे मख'जाथाव मान बावनायाव डिब्रुगड़ बिरखं गाथोननि मुंखौ मावख'आरि महरै डक्टर भुपेन हाजरिका बिरखं गाथोन दोननाय जादों। बे मुं सोलायनाया मुंदांखा देंखोगिरि, खन्थाइगिरि आरो सावथुन दिहुनगिरिखौ मान होयो, जायनि बिहोमाया रायजोनि उनमोनथायाव मोनसे फोजोबनो हायै नेरसोन गालांदों। बिरखं गाथोननि मुं सोलायनायनि थिरांथाया आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो फालिनायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। डक्टर हाजरिकानि खामानिया रायजोनि गेजेरावल' रिंसारदों, नाथाय हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि सिनायथिबो मोननो हादों, जायजों बे आव-फावखौ मोनसे आरजाथाव मान बावनाय जादों। बेफोर जाथायफोरा हारिमुआरि आइकनफोरखौ मान होनाय आरो बेनि मावथि हान्जाखौ हेफाजाब होनाय, आसामनि सुबुंफोरनि गेजेराव गोग्गानाय आरो गाहामनि मोनदांथिखौ बांहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ इरानी गेंनि चेन सिखावखौ गुवाहाटीनि बशिष्टा पुलिसआ खादों। बशिष्टा पुलिसआ सासे सन्देह गोनां सुबुंखौ खादों, जायखौ गासै भारतआव चेन स्निचिंनि जाथायनि थाखाय सिनायथि होजानाय मुंदांखा इरानी गेंनि बाहागो होनना फोथायनाय जायो। बे खाजानाया बावैसो गुवाहाटीआव मोनसे चेन स्निचिंनि जाथायनि उनाव जादोंमोन, जेराव सासे आइजोनि सनानि चेनखौ गोहोजों खावनाय जादोंमोन।
नायदिंनाय फुटेज आरो इन्टेलिजेन्स रिपर्टफोरखौ बाहायनानै पुलिसआ सन्देह गोनां सुबुंखौ सोहोरनि सिङाव मोनसे थाखुमानाय जायगायाव नागिरना मोनो। सोंनाय फिननायनि समाव सन्देह गोनां सुबुङा दायखौ सिमान लादोंमोन आरो गुवार इरानी गें नेटवार्कजों सोमोन्दोखौ फोरमायदोंमोन। बिबानगिरिफोरा खावनाय गहेनाफोरखौ बोखांनो हादों आरो ओनसोलाव सांग्रां हान्जानि उफ्रा सोद्रोमाफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे हमनाया गुवाहाटीआव जथायनाय चेन स्निचिं अपारेशनफोरखौ बाङाइ खालामनायाव मोनसे गेदेर दावगानायखौ दिन्थियो। द'थि खौरांआव दङ आसाम सोरखारा रौनियाफोरनि नखरफोरनि थाखाय हेफाजाब होग्रा हानजा सोरजिगोन आरो नोगोरारि रैखाथिनि सांग्रांथिखौ बांहोगोन। रौनिया हान्जानि मावथिफोर आरो बिसोरनि नखरफोरनि जौगानायखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव आसाम सोरखारा गासै रायजोआव बावसोमनाय हेफाजाब हानजाफोर गायसननायनि बिथांखि फोसावदों। बे सेलफोरा रौनियाफोरनि नखरफोरनि साननायफोरखौ हेफाजाब होगोन आरो फोजोबगोन। बिसोरनि गाहाम आरो सुबुं समाजनि जिउआव खौसेथिखौ रोखा खालामगोन। बेनि अनगायैबो सोरखारा रौनिया बिथाफोरनि खाथियाव मोनसे नोगोरारि रैखाथि सांग्रांथि फोसावनाय जागायगासिनो दं। बे हाबाफारिनि थांखिया नोगोरारिफोरखौ रैखाथि प्रट'कल आरो हरखाब जाब्रबथायनि थियारिफोरनि बादै सोलोंथाय होनाय, रौनिया हानजा आरो जायगायारि सुबुं समाजनि गेजेराव मोनसे हेफाजाबारि आबहावाखौ बांहोनाय। बे राहाफोरा गावजों गाव हेफाजाब होनाय आरो दिदोमथिनि हारिमुखौ बांहोनायजों लोगोसे गावनि रौनियाफोर आरो आइजोफोरखौ मान होनो थाखाय आसामनि बावसोमनायखौ दिन्थियो। स्निथि खौरांआव दङ पाकिस्ताननि बेरेखा बिबुंथि होनायनि जाहोनाव सासे हिन्दु सुबुंखौ हुमखि होनायनि दायाव धुबरीनि सासे लाइमोनखौ खानाय जादों। 10 मे खालि आसाम पुलिसआ धुबरी जिल्लायाव हसीनुर रहमान मुंनि सासे सुबुंखौ गुबुन सासे थागिरि मनजित घोषखौ गाज्रि आखु दिन्थिनाय आरो हुमखि होनायनि दायाव खायो, जेब्ला घोषआ पाकिस्ताननि बागै सोंखारिजाथाव बिबुंथि होदोंमोन। बुंनाय जायो दि जाय सुबुंखौ दायनिगिरि खालामनाय जादों, जायखौ हायेतुल रहमाननि फिसाफोर महरै सिनायथि होनाय जादों आरो वार्ड नं 13 नि आईजी र'डआव थायो, बिथाङा फननि गेजेरजों घोषसिम सौहैदोंमोन। बे कलनि समाव बिथाङा घोषनि जिउखौ लानो हुमखि होनायनि सिगां गाज्रि राव बाहायदोंमोन। घोषआ मोनसे नेमखान्थियारि अजद होनायनि उनाव बिबानगिरिफोरा थाबैनो फिननाय होदोंमोन, जायनि फिथाय महरै रहमानखौ गोख्रै सिनायथि होनाय आरो खानाय जादोंमोन। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा फोरमान खालामो दि आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय आथिखालाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौरांआव दङ आसाम क्रिकेट एस'सिएशनआ 15 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि थाखाय नर्थ इस्ट राइजिं काप 2025 खौ जागायसिगोन। आसाम क्रिकेट एस'सिएशन (एसीए) आ 13 मेनिफ्राय जागायनो गोनां 15 बोसोर सिंनि हिनजावसाफोरनि थाखाय बावनाय मोनसे क्रिकेट टुर्नामेन्ट बेखेवनाय नर्थ इस्ट राइजिं काप 2025 खौ फोसावदों। बे हाबाफारिनि थांखिया भारतनि सा-सानजा ओनसोलाव आइजो क्रिकेटखौ जौगाहोनाय, लाइमोन आइजो एथलीटफोरनो गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे जौसां होनाय। बे बादायलायनायाव ओनसोलारि बाहागो लानाय आरो बादायलायनायखौ बांहोनानै गासैबो सा-सानजा रायजोनि हानजाफोर थागोन। 15 बोसोर सिंनि थाखोआव गोसो होनानै एसीएआ उन्दै बैसोनिफ्रायनो लाइमोन रोंग'थिफोरखौ सिनायनो आरो फेदेरनो थांखि लायो, जाय ओनसोलाव आइजो क्रिकेटनि जौगानायाव बिहोमा होयो। नर्थ इस्ट राइजिं काप 2025 आ गेलेमुफोराव सोफादेरनाय आरो गोहो होनायनि फारसे मोनसे गोनांथार दावगानायनि नेरसोन, जाय गासै भारतआव क्रिकेटआव आइजोफोरनि बाहागो लानायखौ बांहोनो थाखाय गुवार हाबाफारिफोरजों गोरोबनाय। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।